Bubagrake! Bubagrake! Antar saya bodoh lah nah. Bubagralang le. Bubagralang le. Bubagrake! Hambai media friends no, ini Bubagrani song-songan efficiently, korbo SDM officer ini nomination ini paika, उनके बेलेकनो खादुं खजा खाई नतुन बाजार मालबासानि जत्तो जागानि तो आपरि गनो बाजार नगन नगन वारियर्स नो साइमन नगो बेलेकनो खास सांखा के तिरिनि जे क्राउड नो नुगै साइमा काजे थांगने फुरने हायकै बस कांगोबो डिप्लोमा था पार्टी नो टीटी रिसीव सरकार सुनाय थांनाय जों खाजे लिमिटेड फान्ड क्रेनि बिसिं बना जों टीटी एडिशनल मा डेभलपमेन्ट खालाय फेमने नुखा ठीक अब हायखेनो बस कां 5 इयर्स अब जों जिनि राइट्स नि बागै जिनि लैंड राइट्स जिनि पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स ति प्रशासन हामख्रायनि बागै गोबां लामाथि जों तुबुनानि बागै चेष्टा खालायनाय के जों जे जागावो जों रिजायां दङ जागा जों फ्रन्ट हिसाबै दंनाय बुबाग्रानि लिडारशिपनि आन्दाराव गोबां कक साइमानो हेबनो चिनि बागै खरकसाना लिडार आबो के चिनि बुबाग्रानि कक बयना जों चलिनाय बुबाग्रानि कक बयना जों मानेबो सामख्रायनाय इनके फाइनाय 12 एप्रिल जत्त लोकरनो कयनाय जे थांनायफोरनो हायखेनो बुबाग्रानो टुक्लाय खाय रमा हायखाय बस कामो आंद्र समारिवो भोट दिवै कैसा हायनो हायति प्रमोट पार्टीनो टुक्लाय खाय चिनि बुबाग्रानि मखानो कुचुक खायै बस कानि चिनि नाहारमु 2028 आबनो वानसुबि जों ओ जागा टुक्लायना नानाय ने वानसुबि साममा